जोंनि बड'लेण्डआव जेसेबां बर'फोर दङ गासैबो उफाय गैला थैजोबनो थांगासिनो दं। जों गोथाङैनो गोथै जिंदा लाश होने जा रहा है हम, किसलिए और कैसे, इसको मैं इस वीडियो के माध्यम से बता रहा हूँ। तो आप लोग कृपया करके वीडियो को अंत तक देखिए। खोथाया ओरैबायदि, दिनै एबसुनिफ्राय बिथां सारा गोगोम होख्लायबाय। सोर सोरखौ होख्लायखो बेखौ आं होनो थांगासिनो दं। गिबियाव नोंथां बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो नैबे बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानांगौ। बियो जिखुनु जाया जायफोरा मिथिनाय बियो कमेन्ट लिरना हरबानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों सोरखौ, जायफोर बिथांमोना राजनितिक लाबालाबनि थाखाय हारिखौ फानदों। एक्सुअलि बियो सोरखौ बुंनाय जादों, पइन्टआ सोरनाव थांदों बेखौबो नोंथांमोना मोजाङै नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय। बिथांमोना सोरनावबा थुदों सोरनावबा नांहैदों निशानाया, बेखौ बुजिनो मोनगोन। आरो दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारि आरो BPF पार्टिखौथ' खुनु मोनसेबो जेबो मावनो हायै, जेबो मावथाराखै बादि सुरबोदों। आरो जायफोरा सोरांबानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ ससियेल मिडियानि गेजेरजों होख्राव बुंबाय थायो, बखिबाय थायो, नंगौ नङा राजखान्थियारिजों बोजाबनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायखौ बुङो, बिथांमोनाबो साबधान जानांगौ होनदों नैबे सारा। दा नायदो बिथाङा मा खोथा बुंदों आरो बर'फ्रा दिनै माबे लाइनजों खारगासिनो दं बेखौबो बिथां सारा बुंदों। अब्ला नायलांदो, जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। बारहुंखाया बारगोन, 25 लाख बर' दं होनदों, सासेबो गनाय नङा, जों गासिबो थैलांजोबगोन। आरो बिनि दायनिगिरिया आं दिनै एबसुनि सासे सोद्रोमा हिसाबै बुंगोन, जायफोरा दिनै बर'नि माहारियारि संगठनखौ मुंसुयो, बर' हारिया जुदि फैनाय समाव माबा मोनसे गाज्रि थासारि गोग्लैयोब्ला, धंस गोग्लैयोब्ला, बिनि दायनिगिरिया बैबायदि सुबुङा जागोन जायफोरा बर' हारिखौ गाज्रि मुं सुनानै हाखराव गोग्लैनो नागिरो। दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों निमाहा होआ। मानोना 17टा गामिनि रायजोआ बे दारकुसि ओनसोलाव जेसेबां जुग रायजो जागोन, बै समसिम दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन रायजोफोर। मानोना जों जाबाय नोंथांमोननि मोनसे फरायसा आफाद। आरो दिनै आं बुंगोन, बे 17टा गामिनि बर'फोरखौ जुदि सोरबा आसि देखायनानै बाथ्रा बुंदोंब्ला, जोंनि बर'आनो जा गुबुनानो जा, दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बैबादि सुबुंनि थाखाय जों थै-थांजों जुजिगोन। नोंथांमोना गिनो नाङा रायजोफोर, जों दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 57 इयार्स जाबाय। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिया आफादगिरि जाजेननायनिफ्राय, गाहाय नेहाथारि कनकेशन नार्जारिया गाहाय नेहाथारि जाजेननायनिफ्राय, नोंथांमोननि अननायाव देग्लाय 57 इयार्स, खम बाथ्रा नङा रायजोफोर। बियो गल्डेन जुबलि जालांबाय जोङो। आरो आथिखालाव आं दुगागोनसो नोंथांमोनखौ लानानै, नर्थ इस्टआवनो जोंखौ साबसिन फरायसा आफाद दङब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनाय जायो। आं बुंनाय बाथ्रा नङा बियो। मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स इन्डियानि होम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनाव मेसेज फैदों, जायनि थाखाय दाख्लै नरेन्द्र मदिया दाख्लै 15 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा निउ दिल्लीनि दाख्लै बिथाङा जोंनि हाबाफारिफोरजों गोसोआव मोनदों रायजोफोर। 2020 मायथाइनि 24 जानुवारि मोनसे सुक्ति जालांबाय। बे सुक्तिखौ लानानैबो सम जोंनि गेजेराव जोंखौनो जोंनि थैनि सोमोन्दो गोनां मानसिफ्रानो रायजो राजानि गेजेराव फैनानै गुलुं गुजुं खालामबाय थायो रायजोफोर। इलेक्सन मोनफैबा
सम जाब्ला नोंथांमोननि गेजेराव फैगोन दारखुसियाव फैगोन मानो बिदि जानो खालाय मा खालामनो नागिरदों एबसुखौ बर' थुनलाइ आफादखौ मा खालामनो नागिरदों दुलाराय बर' हारिमु आफादखौ मा खालामनो नागिरदों गाबोन समफोर जुदि दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि सानफ्रोमबो गाज्रि गाज्रि बुङोब्ला बे दख'रा आफादा बेवहाय दङ बे थानायानो जोंनि थाखाय जथेस्थ बेयाव जुदि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावफैयाब्ला गामि 17टा गामिया जुदि खैफोदाव गोग्लैयोब्ला सोर बाथ्रा बुंनो रायजोखौ जोंहा माखासे बर' बिजोङाव फोरोंनो थिसननांगौ फरायसाफोरखौ सम बायदि लेखा फोरोंनांगौ जोङो कुइसन पेपार माब्ला मा जायो जोंना गोरोन्थि जायो बेफोर बाथ्राखौ सोर बुंगोन एबसुआ बुङाब्ला बर' थुनलाइ आफादा बुङाब्ला माहारि आफादा बुङाब्ला सोर बुंगोन जोंनि एखमब्ला आबेगिक जायो आं दिनै स्पष्ट बुंगोन जायफोरा जोंखौ मुं सोयो जायफोरा जोंखौ अखानायब्लानो नायो जों रावखौबो गाज्रि मोना मानोना बिमा बिफाया फिसालाखौ रायो मानि थाखाय फिसालाया भुल खालामोब्ला बिमा बिफाया रायजोखौलाय मोजां जाथोंनानै रायो जोंबो सानो जायफ्रा जोंखौ दुसियो क्रिटिसाइज खालामो जों बिथांमोनखौ जोङो मब्लाबो रायफेराखै नाथाय सोंखारिनायनि मोनसे मा थायो लामा थायो नोंथाङा सोंखारि जोंखौ नाथाय नोंथाङा सोंखारिल' जाया जों मा मावनांगौ आसि देखायनानै हो स्पष्ट एबसुआ जोंनाव मोनसे डिटारमिनेसन दङ मावथांखि दङ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा मावगोन आथिखालनि एबसुनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जोङो मोनसे थि खालामखाबाय रायजोफोर 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर सुक्ति जाबाय एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा इउबिपिअ इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेशन बे मोनथाम आफादा बे सुक्तिखौ खालामदों एबसुआ सागान होदों बेवहाय मोनसे समनि आफादगिरि प्रमद बर' आरो मोनसे समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि एबसुनि आखाइजोंनो सागान होजानाय बिटिआर सुक्ति माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे दफाया दाबो मावफुंनो बाखि आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो थि जाबाय रायजोफोर स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्स हरगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल